माहारि हिसाबै जों थांना थानोबा आफादफोरखौ जों सहाय खालामनांगोन आफादफोरखौ जों हेफाजाब होनांगोन थिग बेबायदिनो जों आफादफोरा जोंनोबो बहुत जोंनि माहारि जौगानायाव बा रायजो जौगानायाव रायजोफोरखौ माखासे माबायाव थोंजों मोनसे माबा सिद्धान्त बा माखासे माबाफोराव हरनि जितु कालचारेल नाइट देंखो मोनाबिलि हारिमु देंखो मोनाबिलियाव जोङो गितास्रि सिंगार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननो मोनसे रादाब होनो नागिरदों 30थि बोसोरसालिया जथुमा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय बे समाव नोंथांमोननो बे लाहार फाहारनि सोमोन्दै गेबेङै फोरमायनो नागिरदों। बे लाहार फाहार खालामनाया बेसेसिम आवगायखो आरो बिथांमोना बे देग्लायनि जे 30थि बोसोरसालिया जथुमा दुलाराय बर' फरायसा आफाद बा धेमाजि जिल्ला बे जिल्लाया माबायदि खुंफुंनो नागिरदों आरो बिनि सायाव बिथांमोना बानजाय आफादा दिनैसिम जिहेतु खुंफुंनो समा साखाथिनिफ्राय साखाथि जाबोदों थारैनो बे समाव बिथांमोना माबायदि साखाफारा आरो बे हाबाफारिनि थाखाय बिथांमोना माबायदि नांथाबदों आरो बे हाबाफारिखौ माबायदि खुंफुंनो थाखाय बिथांमोना नाजाबाय थादों बेयाव बे खुंफुं आफादनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों आं नोंथांमोननो बे जानो गोनां हाबाफारिनि सायाव फारि फारि बे समाव फोरमायनो नागिरगोन। बे समाव खुंफुं आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलाव गिबियाव बरायबाय। बे समाव जोङो गिबियाव बिथांजों जों सावरायग्रोगोन। बिथाङा बानजाय आफादनि सासे चिफ कनभेनर बिथाङा हयथ' जानो गोनां 30थि बोसोरसालिया जथुमा धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बे खुंनो थाखाय समा खाथिनिफ्राय खाथि सफैबाय। नोंथांमोना माबायदि साखाफारा आरो नोंथांमोना बे हाबाफारिखौ माबायदि खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों? गिबियावनो नोंथां निउस चेनेलनि सायाव आङो बरायग्रोनाय थाबाय। 30थि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु एनुवेल कनफारेन्स आरो 34थि सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथुनि एनुवेल कनफारेन्स जानो गोनां डिसेम्बर दाननि 28 आरो 29 डिसेम्बरनि जिथु अक्ट' नैबे 2024 मायथाइनि बेनि जिथु लाहार फाहार बे सोलिगासिनो दङ। इतिमध्य जोंहा पेन्डेल लुनायबो फ्राय सोलिगासिनो दङ। थिग बिदिनो जोंनि डेलिगेट्सफोरनो जे रोखोमै जोङो थानाय सुबिदा डेलिगेट हल थिग बिदिनो गिलिर आदार जानाय रेजें आदार जानाय बेफोरो जों इतिमध्य जोङो थाग थियारि जाखाजोब्बाय। जोंहा बेयाव बे प्रग्रामनि जिथुनाखि प्रग्रामाव जिबायदिहाय जोङो बानजाय आफादनो बर' फरायसा आफादनि बिथांमोना बिथोन होनाय बायदियै जोङो हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय इतिमध्य जोंनि गासै इनसार्ज आरो सोद्रोमाफोरा बे बानजाय आफादनि गासैबो थाग थियारि जाखाजोबना दङ। निस्सय जोंनि बे खुंफुंनो लानाय जिथुनाखि एनुवेल कनफारेन्स बे मोजां जाफुंसारगोन। जोङो जिहेथु जों मिथिगौ जों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय जिबायदिहाय देहा केहाय गोसो होसारनानै मावदों जों सोलोंथाइ बिथिङाव हक हारि जौगानाय बिथिङाव हक बा समाज जौगानाय बिथिङाव हक गासैबो बिथिङावनो बिथांमोना जेरैहाय नांनानै समाजखौ आवगायलांनायाव हेफाजाब होदो थिग बेदिनो जोंबो रायजो राजा जानानै बा बानजाय आफाद जानानै जोंनि बे धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नैबे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने कनफारेन्सखौ जों मोजाङै जोङो जाफुंसार होगोन होननानै जोंबो माने जोङो जानजि खाफ्राखाबाय। थिग बेदिनो जों गासै जोंनि जे जिल्लानि बा जोंनि जायफोर आलासिफोरखौ जोङो हांख्रायदो बिथांमोनखौ जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव लैहोर लैहोर फैना बाहागो लायो। मानोना बेयाव जोंहा आलासि हिसाबै जोंहा जोंनो बिटिआरनिफ्राय जोङो आलासि माखासे लिंहरनाय जादों। थिग बेदिनो जोंनि लकेल एमएलए एमपि बिथांमोनखौ लिंहरनाय जादों। खाथिनि जोंनि सोमोन्दो थानाय माखासे अर्गेनाइजेसन गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो जोङो बेयाव लिंहरनाय जादों। थिग बेदिनो जोङो गिबि खेब खालिनो जोंहा जिहेथु सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा डेलिगेट सेसन दङ। थिग बेबायदिनो बे सानाव जागोन बिथांमोननि जिथु डेलिगेट सेसना थिग मोनाबिलि जानाय लोगो लोगोनो जोंहा धेमाजि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोननि डेलिगेट सेसनाबो जागोन। बेनि थाखायबो जों इतिमध्य जों जेरै जि जायगायाव जागोन बे जिरायसालिखौ जों थाग थिग खालामखाबाय। थिग बेदिनो जोंहा माराथन रेस खारनाय दङ। थिग बेदिनो जोंनि सोलोंथाइ बिथिङाव माखासे लोगोसे साखोन सिखोन बिनि सायावबो सावरायनाय जागोन फ्लेग हस्टिंनिफ्राय लानानै गासै थिग बिदिनो जोङो हरावबो जोंहा
देंखोमु 1, 2, 3 बादायनाय बेखौ जिहेथु जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोबाय थायो जिल्ला भित्ति हिसाबै थ' बेखौबो जों बेयाव हाबाफारियाव जों नुनो मोनदों बेखौ लानाय जागोन लोगोसे जोङो हरनि जिथु कालचारेल नाइट देंखो मोनाबिलि हारिमु देंखो मोनाबिलियाव जोङो गितास्रि सिंगार बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों निस्सय मोजां जागोन जोङो गोगोम खालामगोन मानो होनोबा जोंनि संख रंगमन्च लानाय जादों संखआव जेसेखिनि बेफोरबायदि माने मेल मिटिङा जाहाथे माने संखनि रायजो राजाफोरा साखा फाराखा निस्सय एबार खेबसेयावबो जोङो हयथ' जोंनि बे जिथुनिखि जों खुंफुंनो लानाय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्लानि आरो दख'रानि जिथुनि कनफारेन्सखौ जों मोजाङै जोंनि रायजो राजाफ्रा मोजां खुंना हरगोन बेनिखायनो गासैबो फिन खेबसे बरायबाय हेफाजाब होफैनो थाखाय लैहोर फैनायनि थाखाय आरो जोंनि बे हाबाफारिखौ मोजां जाफुंसारनानै मिजिं थाबाय नोंथांमोननि निउस चेनेलखौबो जाहाथे माने बेखौ माने गुवारै फोसावो जाहाथे माने बेयाव जोंखौ हेफाजाब होनो थाखाय मानो होनबा माहारि हिसाबै जों थांना थानोबा आफादफोरखौ जों सहाय खालामनांगोन आफादफोरखौ जों हेफाजाब होनांगोन थिग बेबायदिनो जों आफादफोरा जोंनोबो बहुत जोंनि माहारि जौगानायाव बा रायजो जौगानायाव रायजोफोरखौ माखासे माबायाव थोंजों मोनसे माबा सिद्धान्त बा माखासे माबाफोरावबो जोंनो बहुत माबा खालामो थिग बिदिनो जों रायजो राजाफोराबो बे माहारि जौगानाय जोंनि जिथु आफादफोरखौ जों निस्सय सहाय खालामनानै बा हेफाजाब होलायनाय बायदिबो आङो माने सानो गोनांथि होननानै बेनिखायनो बयखौबो फिन खेबसे आं लैहोर फैजानो लुगैबाय आरो